हाबाब जारौ रोंथारोमा थांखौलाय राव मानसि जारौ सामाखानजों सामाखान फैदों बिसोर दिजाइना सामाखानि मोसानोसो फैजोबनाय दा ए बा थथ' आंखौसो लाबानो जाबायना नों दाखौ आंखौमोन लानांगौ एलाय थाबायना जोंहा बा मालाय दाबो एसेनो फैदो नुबायना नोंखौबो जानाय लोंनायावनो आजिखालि बेसे माबा खालामो ए गय गैया गय आंबा जायाखै बिसिनावसो जाफैगासिनो गय गैया ओरैनो बिदि माहाजोन जायो बारि नायनो बारि आयौ अमा गोरलैलै मैथ्राबो आदा बेवाइमोननि न' आरो बेरे फुंजानि होथारबावबाय जों फासथायावनो सिरि मोनो फासथा ओमफ्राय हाग्रा आरि फुबाय साबो मोनलोंबावाखै गाइखेर गैया बेखायनो आब'नाव लोंफैनोसै होननानै बोराया खें लेंबाय आरोना ओरैजाय माने आदा बेवाइनि हाखौनो बायनायमोन आरो बिगासे बे बिजनियाव थाग्रानि सासेनिखौ ओमफ्राय बिदि गेजेर आदानि सिथ्लाजों फैनांगौ आरो न'नि नालाय सोलियो आरो गामियाव थाबा मा मोनजायो मा मोनजाया नै खेब्रुनानै जालायबाय ओमफ्राय गय बेदासे थादोंमोन खोमा आरो लानानै फैबाय बोराया ओइ खागासिनो आङो एसेल' दिंखिया खानानै आराम माबानानैसो दङ लांदाङाव लेवार गिथारो खिफि बेन्दों खादों साथिथि जायोनो दिनै दा बेलासियाव आरो ओंखाम जाखांनानै जायो ना माबोरै जायो जायखिजाया खाबाय आरो नैलाय इफोरनियालाय आं सिनाया बारा फ्रावबो दंलाबायो गोरलै खिलिलाबायनाय लेवार बागोनहाय थाब खा मैगं खाग्राया सोरबा माबाग्राया सोरबा फुंनिफ्रायनो खें होनबाय थाबाय फैनो फैबाय नै मुदुफुलाबो मैथ्रु जायानो दाख्लै बायनानै जादों जोंहा थावानो खख' देखायग्रायानो आयौ बैखौ दानग्लिजोब्बाय थ' मोनबाय साया सा मोनबाय नामा नै नोंनि बा मोनजाग्रोबायानो ओइ मा अखा हाबाय नामा थाइब्रैखादों माथो हा थाइब्रैखादों ओइ जि बारदों माबायाव औवाया औवा बिफाङानो आयौ माथो गिलिरथारलाय हो गिलिरथार बिदिनो मा होनो बस्थासे ओंखारगोन खोमा आरो ने आजा बिफांबो गैलाबा बोरायजोब्बाय ओइ दंफांबो दानहोदों खान्थाल बिफां गया बायगोन आरो आजा खोन्थाखा लासै दानथों खोनाबाय ओइ बाङालि आरो दंफां दानग्रा ओइथिंबो दानहोबाय नै आयौ खेरखाया मानो थाहैखो बेयाव ए
जोंनि फुमाख्रानिया बेसे मोसानो रोंगौ दालार खाथुमनाय मासे मोजां समायना दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना आगै नोंनि खानाय थरा आगै खानाय थरा आगै खानाय थरा आगै खानाय नोंनि कलेज दंबा हेमा मालिनि केटा खिनि थेबनाय नैबे फानबारिनिफ्राय लाबोदों नैबे फानबारिनि नैबे भबानिपुरनि नै अग्रंनिया जेननाय लाबाय नामा अग्रंनिया होलां होलां बेखौ दिनै मेंजासे मोसाहो नैबे क'क्राझारनिया बारा रोङा क'क्राझारनिया नैबे बाक्सानि दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना आगै नोंनि खानाय थरा आगै खानाय थरा आगै खानाय थरा बरिया बरिया